खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि बर' कसारि अनसाय गावहायुं खुंथायनि गामि फोसावनाय बिसायख'थि खुंनाय स्पेशल डेभेलपमेन्ट पेकेज आरो बिटिआरनि बायजोनि टेट आनजाद उथ्रिना थानाय बर' बिजाथिफोरनो स्पेशल रिक्रुटमेन्ट होनाय आरो कार्बि आंलं जिल्लायाव रायजो जाबोनाय बर' सुबुंफोरनि माखासे सुफुंजाय जेंनाफोर बायदि बायदि बिथिंखौ लानानै फैगौ 7 आगस्तखालि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनाय आरो गुबुन गुबुन बर' माहारि आफादनि हेफाजाबाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा सानजारि नोगोराव खुंनो लानाय सुबुं होस्रिखावनाय एबा खुद्रिनाय हाबाफारिनि सोमोन्दै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बेन्दोंआव थानाय रायजो राजाफोरजों मोगा-मोगि सावरायनाया मैया सिलाफोथार दखरानि बेन्दोंआव थानाय सिलाबालि गामिनि जयभद्र हागजेट बड' गोजौ फरायसालिनि नब्लाङाव जानानै थाङो। धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि राथिराम बसुमतारी बिथांनि आफादगिरि मासि लानानै दैदेननायाव जिल्ला एबसुनि दैदेनगिरि आरो दखरा बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि रायजो राजाफोरनि बाहागो लानायाव गुवारै सावरायलायो आरो फैगौ 7 आगस्तखालि लैहोर लैहोर फैनानै सिमेन्ट सापरियाव खुद्रिसारनाय हाबाफारियाव बाहागो लागोन होननानै खोथा बुंहरो मेलाव बाहागो लानाय गामि दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरा। मेलावनो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि हारिमु नेहाथारि फारियै निर्मल ब्रह्म, इला ब्रह्म आरो अर्जुन आर'नाइ बसुमतारी, जनाय आइटिडिपि बर्डनि मासिगिरि फैलाव बसुमतारी आरो गुबुन गुबुन बर' माहारियारि आफादनि दैदेनगिरि धोरोमनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लानानै मेलखौ जाफुंसार जाहोयो। जिउआवनो मिडिया नोंथांमोननिसिम साबायखर बावनाय थाग्रोबाय। दिनै सिलाबालि गामिनि जयभद्र हागजेट गोजौ फरायसालियाव धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव लोगोसे सिलाफोथार दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि हेफाजाबाव दिनै मोनसे मोजां हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव जोंनि सिलाफोथार दखरानि सिङाव थानाय मोनफ्रोम बर' हारिनि आफादफोर बिथांमोना जेरै फरायसा आफाद, आइजो अनसाय आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे जोंनि सिलाफोथार दखरानि सिङाव थानाय माखासे पन्सायतनि माखासे सोद्रोमा बिथांमोना दिनै जोंनि बे हाबाफारियाव नुजाथिफैदों आरो दिनै लोगोसे जोंनि सिलाफोथार दखरानि मोनफ्रोम गामिनि गंफ्रोम गामिनि बिथांमोननि गामि दैदेनग्रा मानगोनां आफादगिरि नेहाथारि लोगोसे जोंनि आनसलिक सिङाव थानाय इन्टेलिजेन्स माखासे फोरोंगिरि सारमोन गासैबो दिनै नुजाथिनानै जोंनि काउन्सिलनि जिथुनाखि मावनो गोनां आरो जिथुनाखि मोननो गोनां बेफोरनि थाखाय जोङो दिनै सावरायलायनाय जादों। खोब मोजां जादों दिनैनि सावरायनायाव आरो जोङो सरकारखौ मान होनानै जों सरकारनिफ्राय जोङो जि मोननो गोनां जोंनि बर' हारिनि जौगाथायनि थाखाय जोंनि बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि जों मोनथाय बे मोनथायफोरखौ जों दिनै सावरायनाय जादों आरो सावरायनायाव खोब मोजां हाबाफारिजों लोगोसे मोजां बोसोनजों लोगोसे मोजां सानलायनायनि गेजेरजों दिनै खोब मोजां मोनसे बर' हारिनि खौसेथिया नुजाथिदों आरो खौसेथिनि सिमांखौ जोङो जागोन बायदि आं दिनै नुनो मोनदों। दा जोङो बिनि थाखायनो फैगौ 7 अक्ट'आव जोंनि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव जोङो जोंनि सिलाफोथार दखरानिफ्राय 500निफ्राय 600सो जोङो जोंनि बे जिथुनाखि जोंनि हाबाफारि बेहाय जोंनिफ्राय रायजो राजाया बाहागो लाहैगोन होननानै जोङो आसा होदों आरो जोंनाव फोथायनाय दङ। जोंनाव फोथायनाय थानायखाय रायजोफ्राबो जोंनिसिम फोथायनाय दङ। बेनिखायनो रायजोआ दिनै फोथायलायनायनि गेजेरजों जोंनि बर' हारिया खौसेयै जोङो खौसे जानानै जोंनि बर' हारिनि मोनथाय जोंनि इयुननि जोंनि सोलोंथाइ जोंनि फरायसाफोरखौ जों माबायदि दावगाहोनांगौ आरो हारिखौ बोरै दैदेननांगौ बेनि थाखाय जोङो खौसेयाव जोङो दिनै खौसे लामा नुजाथिदों आरो बे खौसेया अरायबो जोंनि बर' हारिनि मोनफ्रोम जिल्ला आरो मोनफ्रोम जोंनि आसामाव थानाय बर'फ्रा जाहाथे ज' जायै खौसे जायो बिनि थाखाय आं खावलायनाय थाबाय आरो दिनै जोंनि बे सिलाफोथार दखरानि जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि दखरानि मानगोनां जोंनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे मानगोनां जोंनि मावथि लोगो बिथांमोना दिनै साफ्रोमबो नुजाथिफैनानै जोबोद मोजां बाहागो लाफैनो थाखाय आङो सिलाफोथार खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि जानानै आङो दिनै जोबोद साबायखर आरो नोंथांमोननि मिडिया नोंथांमोना दिनै नुजाथिफैनो हानायनि थाखाय आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो जाहाथे जोंनि बर' हारिनि जिथु खौसेथिया नुजाथियो बेनि थाखाय आं नोंथांनिसिमबो जोबोद साबायखर थाबाय आरो फैगौ 7 अक्ट'आव जोङो जोंनि सिलाफोथार दखरानिफ्राय फिन आरो खनसेबाव 500निफ्राय 600सिमा जोङो बे हाबाफारियाव नुजाथिगोन होननानै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं फोरमायनाय थाबाय।